बैसागु फोरबोखौ बरायनो थाखाय गासै रायजोआवनो बरायनो साखाफारा जानानै दङ। थिग बेबादिनो बैसागु फोरबोखौ बरायनो थाखाय तामुलपुर जिल्लायाव थानाय आलायारन हारिमु आफादाबो रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनो थाखाय तालिम खुंदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय देंखो फैसालिनि नब्लाङाव 6 सान खुंदों तालिमखौ आलायारन हारिमु आफादा। आलायारन हारिमु आफादा बैसागु फोरबोखौ बरायनो थाखाय साखाफारा जानानै दङ। आलायारन हारिमु आफादा बोसोरफ्रोमबो हारिखौ जौगाहोनो थाखाय हारिमु मावबादा खुंबाय थायो। तामुलपुर आन्चलिक हारिमु आफादनि नेहाथारिनि खौरांगिरिनि सिगाङाव बिबुंथि। आथिखालाव आइजो माहारिया लोब लोब ओंखारनानै हारिमु बिथिं आरो गुबुन गुबुन बिथिंफोराव गोसो होनायखौ नुनो मोनो। आथिखालनि लाइमोन हौवासाफोरा बैसागुआ मा बेखौनो मिन्थिया जालांनो हमदों आरो हारिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय माबादियै खामानि मावनांगौ बेखौ बुजिमोनै जालांनो हमदों। बेनिखायनो हौवासाफोरनियाव लाजिनाय फैयो आरो बांसिनै बेरायनायखौ नुनो मोनो। जोङो मथा-मथि जों गासिबो साखाफारायानो आलायारन हारिमु आफाद तामुलपुरनिफ्राय जोङो बैसागोखौ बरायनो थाखाय थाग-थियारि जाखाबाय। जोङो माने रिहार्सल खालामनाया मथा-मथि सानब्रैयानो जाबाय। गतिके जोङो बैसागो बोथोरखौ मोजाङै जों बरायलांनो थाखाय जों गासैबो साखाफारा जानानै दंखायो आरो दिनै बेवहाय जोङो मोनसे फैगौ बैसागोखौ जों मोजाङै मोजां बरायनो थाखाय जोङो गासैबो गाजा-गोमजायै रिहार्सल खालामगासिनो दङ। जोंनि आलायारन हारिमु आफादा खनसे लाखांबाय सानबानि हाबाफारिजों जोङो मोनसे वार्कशप बारदै सिख्ला मोसानाय मोनसे वार्कशप लादोंमोन। बे अलरेडि जानानै थांखांबाय आरो बिनि खोथायानोथ' जाहैदों माने जोंनि आइजोफोरा बांसिनै हारिमु आयदायाव बा बायदिसिना खामानियाव माने गोबां गोसो होयो। थ' बेखायनो आइजोफोरनि गासै ओंखारनाय लोब लोब ओंखारनाय जाहोना बेनो दा बिसोरहा गोसोआ बांसिन। आरो हौवासाफोरनि खेथ्रआव जों बुंनो थाङोब्ला हौवासाफोरनि खेथ्रआवथ' मा बुंबावनो माने बैसागो बोथोर ना मा बेखौ माने बिसोरो जेबोखौनो बुजि मोना। माने जाथिखौ बा हारिखौ फोथांनानै लानो थाखाय बा लाखिनो थाखाय माबायदि जों ओंखारनानै माबायदि जोङो माने साखाफारा जानांगौ बा बेफोरखौ बिथांमोना बारा मिन्थिया। थ' बेखायनो बिसोरो माने लाजिनाय फैयो आरो बांसिनै बेरायलाबायनायखौ जों नुनो मोनो आरो। खुलुमबाय गिबि गिबियावनो निउस पर्टेल नोंथांमोननिसिम थांनाय बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो जोङो गाजा-गोमजायै रंजालि बैसागोखौ फालिलांनायजों लोगोसे प्रत्येक बोसोरावनो जोङो बेबायदि मावबादा लानाय जायो, बैसागु मावबादा लानाय जायो। देग्लायबो थिग बेबायदिनो मावबादा लानानै देग्लाय थांनाय बोसोरनिख्रुइ गोबांसिन सोलोंसा जादों। बेनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोनदों। लोगोसे जोङो आलायारन हारिमु आफादा बेबायदिनो प्रत्येक बोसोरावबो जोङो आवगायलांबाय थानो सानदों। बेखायनो जाहाथे गासैबो जोंनि रायजो-राजा सोलोंसा बिथांमोनाबो गासैबो जोंखौ आलायारन हारिमु आफादखौ जाहाथे मोजाङै मोजां हेफाजाब होनानै गोजौ फारसे दावखोलांनायाव जोङो हारिमुखौ गोजौ फारसे दावखोलांहोनायाव जोङो बिथांमोनाबो जेन एसेब्लाबो हेफाजाब होयो आं बेखौनो खावलायबाय। लोगोसे बैसागो बोथोरनि थाखाय जोङो साखाफारा जादों। दिनैसिमावलागै जोंनियाव सोलोंसाया दङ 200नि सायाव दङ। थ' बेबायदिनो जोङो प्रत्येक बोसोरावबो लाबाय थायो नालाय बेनिखायनो देग्लायबो जों लादों आरो लोगोसे देग्लाय थांनायनिख्रुइ गोग्गोमसिन खालामगोन होनना जों सानदों आरो। नंगौ गोबां बाहागो लानायनि गेजेरावबो दिनै हिन्जावसाफोरा बांसिन जायो। मानो होनोब्ला हिन्जावसाफोरा दानि जुगाव एसेब्लाबो हौवासाफोरनिफ्राय एसेबाबो बा एसेबाबो मोजाङै दावगालांनायाव बिथांमोना आगान सुरगासिनो दङ। फारसेथिं जोंनि लाइमोनफोरा सेंग्राफोरा बिथांमोना माने जोंनि गोसो गैयै बा दस्रा लाइनजों बा लामाजों थांनायखौ जों बांसिनै नुनो मोनो।